हेल' गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। लोगोफोर आं माने भिडिअखौ माबोरै होनो जादों ना माबोरै देखायनो जादों। लोगोफोर आं माने भिडिअखौ बोरै देखायनो जाबाय आरोना माने भिडिअखौ नायनानै जोबोद दुखु मोनदों आरोना आंनाव मेगनाव मोदै फैखादों आरोना जाहाथे आं माने भिडिअखौ नुनानै जोबोद गाबखादों आरोना माने जोबोद दुखु मोनखादों थारमाने माने निजिनि जेबो निजा नङाब्लाबो माने भिडिअखौ नायनानै जोबोद दुखु मोनखादों आरोना सोरांसा बिथांखौ बुथारनायनि खौरांखौ खोनानानै बिथाङा दि बिदि खस्थ' खालामनानै बुथारजादों आं बेखौ नायनानै जोबोद दुखु मोनदों। बिथांमोनखौ आरोना आं माने भिडिअखौ न' सिङाव खालामदोंमोन आरोना नाथाय आङो दा बायजोआव फैबाय माने एख' होननो हायाखै आरोना आङो जोबोर गाबबाय आरोना माने नोंथांनि सिगाङाव माने आं भिडिअखौ लाबोनायनि बोरै होगोन बिदि जादों। नोंथांमोना आंनि भिडिअजों आरोना बिथांनि माने न'खरनि गाबनायफोरखौ नोंथांमोनाबो नायोब्ला मोदै गगोन। आं जोबोर गाबबाय आरोना दिनैनि दिनाव माने बाथ्राखौ खोनानानैनो आरोना माने जोबोद दुखु मोनखादों आरो आङो माने जेबो माने साननायखौनो माने बुंनो हायाखै आरोना बिथांखौ आरोना आरो फारसेथिं न'खरनि मानसिफोरनि गाबनायखौ दिनै माबोरै बिदि थाबैनो हरखाबै बिदि जानो मोनखो। इमान देरखानाय लावखानाय निजेनि फिसा जायबाबो गाबगोन आरो बेबो इमान खस्थ'यै बुथारदों बिथांखौ बेबो गावसोरनि लोगोआनो बिथांमोना भिडिअनि गेजेरजों आरोना आं भिडिअखौ होनानै होगोन मा बुंनो सानो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। भिडिअखौ नायबा नोंथांमोनाबो जोबोद दुखु मोनखागोन मानो होनोब्ला ओरैबायसा खस्थ'यै बुथारदों आरोना बेखौ माने खर'खौबो देख्रुबदों होनदों मेगनखौबो फारसे एख्ल'दों होननानै बुंदों बेनिफ्राय लोगोसेनो आसुगुरखौबो नामा एख्ल'जोबदों होननानै बुंदों आरो आथिं फारसे आखाइ फारसे बिदि देख्रुबदों होनदों। बेनिफ्राय बेखौ बुंदों आरोना माने बाज्रुमनानै दैमायाव बाज्रुमनानैसो थैदों बुंदों नाथाय बेयो नंखाय आरोना माने मिथिनाय बायसाबा मानो होनब्ला दैया माने गोथौ नङानो एसेल' आरोना दैया आंथुसेल' जानाय नामा होननानै बुंदों। बेनिफ्राय बिदि आंथुसेल' दैयावथ' रावबो गब'नानै थैया। बेनिफ्राय हस्टेलावबो फन हरबाय थादोंमोन आरोना बिमाया बेनिफ्राय बेनि गेजेरावबो माने थाब खोन्थाहराखैनो ओमफ्राय बेयाव भिडिअखौ होनो हाखागोन नालाय आङो नोंथांमोना नायबानो जाबाय। ओमफ्राय जाय बिथांमोना गावनि लोगोआनो बिदि खालामदों थाबैनो बिथांमोनखौ हमनानै मोनथों थाबैनो साजा मोनथों बिथांमोना थारैनो क'क्राझारनि जाहाथे जाय बिथां पुलिसफोरा थाबैनो बिसोरखौ थिरांथायै लानानै हमनांगौ आरो थाबैनो साजाखौ होनांगौ जाहाथे न'खरनिफोराबो एसे सुख सान्ति मोनथो। न'खरनिफोराथ' दुखुखौ मोनखाबाय खालामबाय जेला बेबो इमान खस्थ' मा होनबावनो नङा होमबा लोगोफोर दा गोसोआनो जोबोद दुखु जानानै दङ जोबोद गाबबायबो आङो भिडिअखौ नायनानै माने आङो मबाइलखौ मर्निंनिफ्रायनो बारा ओरै नायाखै आरोना दानिसो आङो माने रानिजों दङमोन आरोना ओमफ्राय आं बेयाव नायबाय नायनानै माने आं भिडिअखौ नायनाय लोगो लोगोनो जोबोद गाबखादों आरोना जोबोद नुनानै माने जोबोद दुखु मोनखादों आङो आङो बारा फोलावलायला बिथांमोना आंनि भिडिअ थांनानै नायबानो जाबाय आरोना बिदिबा नायलांबाय थादो जोबजासिम बिथांमोना हायोबा शेयार खालामनानै हो बांसिन आसि थासि देख्रुबनानै दैयाव गारस'नानै गारबोबायनो मेगनबो गैया आंनि फिसाखौ देथारदों आसि देख्रुबदों मेगन एख्ल'दों आंनि फिसाखौ देथारदों आंनि फिसाखौ देथारदोंसो बाबुमोन आंनि नुनानै आंना लन्थं आंनो बेखौ लाखिनो हायाखै होननानै बुंदों बिदि होननानै बुंदों सेन्देलबो गाननानै बाज्रुमदों होनदों मबाइल लानानैबो बाज्रुमदों होननानै बुंदों बे नंखाय बियो गावसिनि फाव फान्दायनायसो दैयाथ' थौलेसो हान्थुसेल' बिदा होनलायबाय बिदाफ्रा लोगो माबा आठजन जाबाय नोंनि फिसालाबो दङ जेन'बा आंजोंना बिब' बिनानाव मामि गिदिरसो होनखायो ओमफ्राय दाना थांबाय थांनानै गावसोर जौ लोंनानै आसि थासि देख्रुबनानै दैयाव गारस'नानै गारबोबायनो मेगनबो गैया खोमाबो गिजि मेगना एख'खानाय नामा मेगनबो गैयानो ओमफ्राय दाना फैबाय नोंसोर गोथै सहखौ नुफैयासै जों माबाखै ओमफ्राय
दाना फादारखौ जों 11थायाव फैनानै खुलुमबाय आं गेदा खेव पुलिसफोरखौबो आथिं नेनानै खुलुमबाय नोंसोर नाया जों नायनोसै न'खरनि गार्जेना बिदा फंबाय जोङो नायनोसै बबे जायगायाव गाबोनसो लांफैदो होनबाय जेन'बा गाबोनसो नायदो होनबाय नोंसोर फैबा गोथै माबाखौ मोनखायाखै नायखायाखै गावसोर नायाखै जोंखौबो नायहोया ओमफ्राय पुलिसफोर दंफैयोमोन पुलिसा गावसोरसो बेंदों माबा गावसोरखौसो बेंदों पुलिसा खुलुमबायबाबो थाङा नाया आंखौ बोलांदों होननानै गाबखोबाय बे आं दाला पुलिसखौबो थिनदोंमोन नोंसोरो जों थोनदों खुलुम थोनदों आं आफा खुलुम थोनदों थु नायनि बबे जायगायाव दैयाव नायनो थ' होननानै लिंदों खिन्थु खोन्थायाखै थाङाखै पुलिसफ्राबो खानदों होमबा सैथोनो मानो गैया असैथोजोंसो लोगोजोब नामा एफाग्राब सोरबा दैयाव गर'नाया साननि 4थानिफ्राय माबा फुंनि 4थासिम सोरनिबा जिबना थायो नामा 24 घन्टा नै बेखौ रायजोंनानै स्कुलखौ दैखुरदों आङो थांफाग्राफ्रा अबे जायगानि ओमफ्राय बे दा थांग्राफ्रा बिसोरखौ सोंनांगौ बेखौ नांगौ आंनो फासि होनो बेखायनो नेदों आं बिसिनि बिमा बिफाखौबो नायगोन आं माबायदि बुजायो जोंना 500 होबा 100ल' लायोमोन फैसाखौ दा बुथार जानाया ओरैबायदि मा क्लासावमोन बियो देग्लायसो फासियारि आयो फिसा थैबाय नोंसोरो बिनि खैला मैला आच्छा चिरां बेरा खैला मैला आंहा बिथिनि बै बाराव हाबायाव आंनि दख'ना माबा गस्ला लांलायाखै होनबा आंनि बियानैनि हाबा जाहैलायदोंना नोंसोरो नै बेनि मानसि आं बिदि खालामनाङामोन फादारखौबो आं जोबथा दुखु मोनबाय नङा 4थायाव थैबाय फादाराथ' गैया दा 9थायावसो खन्थानो थगायफिनबाय माबा मोनसे दहायनो होननानै लानो रोङासै फादारफोरनिथ' मिथिं जायो नालाय माने मिथिं ओमफ्राय मिथिङाव बालागावना माबा गैयानो गोथांखौ गासिबो बे मिथिङाव 9था ना 10था सफैनाय लोगो लोगो इनफर्म हरदों बिमाया बै नामा आच्छा नैबे मादैया आंनि फिसाखौ देथारदोंसो दा मा ओरै लुबैदों थै गदों आंनि फिसाखौ देथारदों आसि दिख्रुबदों मेगन नेख्र'दों आंनि फिसाखौ देथारदोंसो आंनि फिसाखौ देथारदोंसो बाबुमोन आंनि फिसाया थैयाखै आंनि फिसाया नंग्रुदोंमोन आयै आंनि फिसाखौ देथारदों आं बे गथ'फोरखौ सारा जिबन जिन्दागि जेलाव दोनजानो लुबैयो सारा जिबन जाबन जेलाव दोननांगौ आंनि फिसा बुथारग्राफोरखौ साबैसे दंमोन आयै आंनि फिसाखौ बुथारग्राया 7 जन आंनि फिसानि खर'आ गावजोबदों मेगनजोंबो थै गदों मेगन थाइसे गैया आसि दिख्रुबदों उदैबो दुवाखै दैयाबोथ' गोथौ नङाना मबाइलबो लादों मादों बिसोरो मबाइलबो सुइच अफसो मबाइलखौबो लादों दैया गोथौ नङा दा नायबाय नोंसोरो इसनि दैयावनो दैयाबो थैनाया बे खर'आनो गावजोबदोंनो मबाइलावनो दङ मबाइलाव स्क्रिन खालामबानो